हेल्ल' लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलेब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि लोगोसेनो इउटुबार गेमस्रि दैमारि बिथांनि जेडि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैगासिनो। लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय मैना मैना। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन गेमस्रि दैमारि बिथांजों लोगोसे बर'निनो मुंदांखा फावखुंगुर सिद्धार्थ बर' बिथांखौ। आरो बे मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों लिशान रामे बिथां। स' लोगोफोर नोंथांमोनो आं बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौनो ससे नोंथांमोननो खोनासंहोनि। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ जेसि नार्जारि बिथाङानो रोजाबदों जानांगौ, बाट बे सियर नङा दे लोगोफोर बे जेसि नार्जारि बिथां नंगौना नङा नोंथांमोना सोरनि बायदि खोनादों गारांखौ कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदे आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि बावैसो रिलिज जानानै थांनाय समायना बड' मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना सोर सोर नायखांखो आरो नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदे लोगोफोर। आरो जाय नोंथांमोना नायाखै आं नोंथांमोननो कमेन्ट बक्सआवहाय बेनि लिंकखौ होना होगोन लोगोफोर, नोंथांमोना थांना नायब्लानो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।